दासान्दि आन्ध्र प्रदेशआव मानसि बुथारदों होननानै गोबां दावराव दावसि जादों नङा होमबा दा बेनि सोमोन्दै आं मोननैसो बाथ्राखौ फोरमायनो लुबैदों इनफरमेसन होनो लुबैदों ओमफ्राय जानुवारिनिफ्राय लायनो आसामनि मानसिया इयाव थानो मोनला आसामाव थांजोबनांगौ होननानैबो खोनादों सोरबाया बुंदों एप्रिलनि सिगां थांजोबनांगौनो आसामनि मानसिया होननानै खोनादों बेनिफ्राय मैया 29 नभेम्बर मोनायाव मोनसे जाथाय जालांदों बिसिनि मानसिया माने लकेल मानसि आरोना आन्ध्र प्रदेशनि मानसिया आसामनि मानसिखौ बथल देख्रुबनानै सुवां खालामदोंमोन रुमाव फैनानै माने देगार देखायलांदों होननानै दावराव दावसि खोनादों दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मोननैसो इनफरमेसन होनो लुबैदों आरोना जाहाथे माने कनफिउस जानानै थाया मानसिफोरा गिबियाव आं बेखौ बुंग्रोनो लुबैबाय आन्ध्र प्रदेशआव मानसि बुथारदों होननाया बबेयाव जादों सोर बबेनि आसामनि मा जायगानि आन्ध्र प्रदेशआव मा जायगायाव जादों मानि थाखाय बुथार जादों बेखौ खोनादों ना मानि थाखाय बुथार जादों बेफोरखौ खोनादों नाथाय बबे जायगायाव जामारदों सोर बबेनि मा मुं बेनि जेबो प्रुफ गैया अब्ला बेखौ जों बोरै फोथायनो जायफोरा दावराव खालामदों बेखौ आं बुंनो लुबैयो नोंथांमोना बेफोरबायदि दावराव खालामनाङा बेफोरबायदि दावराव खालामोब्ला जोंनि न'खरफोराव जायफ्रा खामानि मावफैदों बैसोरनि न'खरफोराव असान्ति जायो जोंबो उन्दुनो सुखुवा जायो नंमारगौ नामा आसामनि मानसिफोरखौ बुमारदों नामा बुथारमारदों नामा होखारमारदों नामा दम होफैमारदों नामा बेफोरखौ जोंबो सिन्था जायो आंबो आन्ध्र प्रदेशआवनो दङ नोंथांमोना नुनाय आन्ध्रायावनो दङ आंबो दा बेफोरबायदि खोनादोंब्ला नोंथांमोना फारसेनिफ्राय सोंलांफिननांगौ सोरनावबा इदि खोनादों बेफोरबायदि सोंहरनो नाङा सोंहरलायनो नाङा जाय खोनादों बै मानसिनिफ्राय सोंलांफिन फारसेनिफ्राय अब्लानो बै जायगायाव मोनथिहैगोन नङा होमबा दा बेनो खोथाया सोरबाथ' आरो माइक लानानै आसामनि मानसि बुथारदों आसामनि मानसिखौ बुथारदों होननानैथ' गाबफ्रावनानै खिन्थायाखै माइकआव सोरबाथ' खिन्थाहरदों नङा होमबा दा बेफोरबायदि प्रुफ गैयाबा ओरैनो बानसावनो नाङा आरो बेफोरबायदि सोरबा गाज्रि सुबुङा गाज्रि ओरैनो गोसो लानानै ओरैनो बानसावलाबायनोबो हागौ जाहाथे बेफोरबायदि बानसावा बेनिफ्राय जानुवारिसेल' आसाम मानसि लासिगोन एबा एप्रिलसेल' लासिगोन होननाय बाथ्राया बेफोर माबोरै सोमजिदों मिथिगौ ना दासान्दि नाथुरनि दामा खमायदों नाथुरनि साप्लाइया खम जादों होननानै जों खोनानो मोन्दों नाथुरखौ माने आउट कान्ट्रियावसो लांखायो नालाय ओमफ्राय लांनायफ्रा खम जादों माने जानाया खम जादों आरो बैफोराव माने मानि थाखाय जानाय खम जादों माबा मोनसे भाइरास माबा मोनसे बेफोरबायदि आरोना दा बेखौ आं बुंनो थांला खिन्थु बेफोरनि थाखाय माने खम जानायनि थाखाय खायफा मालिकफोरा फुख्रिखौ दोनथ'दों माने मालिकफ्रा नाथुर हगारथ'ला दा नाथुर हगारथ'लाबा मानसिफोरखौ लाला दा मानसिफोरखौ थांनो होदों दा बेयावबो माने दावराव जादों जे आसामनि मानसिफोरखौ लालानो जानुवारिनिफ्राय लालानो एप्रिलनिफ्राय लालानो एप्रिलनि सिगां थांनांगौनो जानुवारिनिफ्राय थांनांगौनो होननानै बेफोरबायदि खोनादों ओमफ्राय मैया 29 नभेम्बरनिया मा जादों मिथिगौ ना आं सर्टै खिन्थालांनि माने फारसेनिफ्राय खोथालांजोबोबा माने गोलाव जालांनांगौ ओंखायनो सर्ट खिन्थालांनि मैया माने आसाम मानसिफोरा दखानाव थांदोंमोननो माने दखानाव थांबाय ओमफ्राय गेलामाल ओमफ्राय खाथियावनो वाइन शप दङ वाइन शप खाथियावनो बिसिनि लकेल मानसिया जौ लोंबाय दंमोननो दा आसामनि मानसिया दखानाव बायदिसिना माल लानायाव माने मुवा बेसाद लानायाव सासे मानसिखौ माने बै मानसिया बर' नङा गार'मोननो गार'खौ माने गस्लायाव हमना लांनानै माने एकदम बथलखौ देख्रुबनानै सुवां खालामदों दा बेयाव बर'फ्रा हामा होननानै बेफोरबायदिनो जाबाय मेन खोथाया उनाव ओंखारबाय माने सिङाव हवासो बेखौ लांनानै बेफोरबायदि खालामदों नालाय मेन बाथ्राया ओरैबायदि बैसोर लोंग्राफ्रा दखानाव फैदोंमोन ना वाइन शपआव फैदोंमोन बेखौ बै बर'फ्रा नुवाखैमोन नाथाय बैसोरो जौ लोंग्राफ्रा मानि थाखाय बेखौ बथल बुख्रेबनानै सुवां खालामदो एबा बुदो माने ना जेनेबा बुनायानो हमबाय आरो ना बुवाखै आरो जेनेबा सानैसोखौ माने सोबादों होनदों बेनिफ्राय गाफ्लांदों माने ना आथिङाव गादों होननानै बेखौ माने हमना लांनानै बुदों आरो दा बे खोथाया बेनिफ्राय आरो बिसोरनि रुमाव फैनानै माने देगार देखायफैदोंनो दा खोथाया ओरैबायदि माने रुमाव फैनाया माने मिलायनोसो फैदोंमोननो ओमफ्राय मिलायनो फैनायानो आरो माने देगार देखायलांदों एबा सिखा देखायलांदों होननानै बुंदों दा खोथाया बेनो वाइन शपआव लोंनाय थाखायो नङा होमबा
वाइन शपनि सिगाङाव नांलाय खबलाय जादोंब्ला साननानै लादो लोंखानाय नङा होमबा लोंनाय मानसिया माबा मोनसे फिसा दायनि थाखायबो बुलाय सुलाय जायो नङा होमबा दा बेनो दा बिबो बुङो गार'आ गाफ्लाङाखै बिसोर बुंदों गादों नङा होमबा बि बुङो गायाखै बे बुंदों गादों जेनेबा दा बेनि थाखायनो माने बेफोरबायदि जादों होननानै क्लियारलि मिन्थिबाय दा ओमफ्राय बेखौबो खोनाबावदों बेसोरलायनो खारजोब्बायनो थानो हायाखैनो होखारजोब्बायनो बैसोर मानसिफ्रा दाबो दङ जाय मालिकनियाव दङ बेनावनो दङ जानाया दखानाव जाबाय ओमफ्राय रुमाव फैनानै मिलायनो फैदोंमोननो बेयाव माने देगा देखायलांबावदोंनो आरोना बेयाव सिगि सग' खालामलायदों आरो दा बेफोरबायदि आसाम मानसि नालाय आरो गुबुन जायगायावथ' बेफोरबायदि एसे दम जाखायो निजेनि जायगानि मानसिफ्रा नङा होमबा जोंथ' आरो बिसोरनाव सैमाफोरबायदि जानानै थानांगोनबो नङा होमबा दा बेफोरबायदि जानाया मोनसे जायगायाव सोरजोंबा जादों दा बेनि बेलायावनो माने मा खोनाबाय आसाम मानसिखौ थालानो आसाम मानसिखौ बेफोरबायदि रुमाव फैनानै बुग्लु बुसि खालामदोंनो होननानै बायदि खोनादों दा आं नोंथांमोननो इनफरमेसनखौ होबाय नोंथांमोना कल रेकर्डखौबो खोनासंनो हागोन आं लास्टाव आं होनो हागोन कल रेकर्डखौ नंमारगोन ना नंमारा नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ आं कल रेकर्डखौ नोंथांमोननो उनाव खोन्थागोन भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला बेनो क्लियारिफिकेसन जाबाय दा सोरबा मानसिखौ बुथारदोंब्लाबो नोंथांमोना मोनथिगौ बबेबा जायगानिब्ला नोंथांमोना मोनथिनायबा आंनो कल खालाम आं नै बे स्क्रिनाव होना होदों नाम्बारखौ बेयाव कल खालामना खोन्थाहर क्लियारिफिकेसनखौ माने क्लियारिफाइ हो माने बै मानसि बुथारनायनि सोरबा मोनथिमारो नामा दा जोंनि गेजेराव मिन्थिनाया माने खोनानाया खोनादोंल' नो होननाय दै नो होननायसो बे बाथ्राया नो होनोब्लाथ' नंगौ नंखाया नङा होमबा उरा बाथरि बिराद बायनाय बाथरि दा माबोरै फोथायनो सासे मानसिसो बुथार जादों नाथाय जायगाखौ खोनादों मोनथाम मोनब्रै सोरबाया बुंदों आन्ध्र प्रदेशनि माने गानापारामाव सोरबाया बुंदों भीमापारामाव सोरबा बुंदों बुधुबारायाव बुधुबादा होनो ना बुधुबारा आरो दे मेना ओमफ्राय दा बेयाव खोनादों सासे मानसिखौ बुथारदों खिन्थु मोनथाम जायगायाव खोनादों अब्ला सोरनिखौ फोथायनो दा जानुवारिसिम मानसिखौ लालानो आसाम मानसिखौ दा बेफोरबो नंखाय गोजा एप्रिलसे लायनो मानसिफोरखौ होला माने एप्रिलनिफ्राय थांजोबनांगौ आरो ना एप्रिलनि सिगां थांजोबनांगौ दा बेफोरबायदि नंखाय गोजा सोरबाया नांलाय खबलाय जादों पार्सनेलि बिसोर बुलायनानै नांलायनानै सोरबाया बुंजानो हागौ जे आसाम मानसिफोरखौ जों थाङाला आसामनि मानसिफोरखौ जों थाङाबा बुथारजोबगोन बेफोरबायदि सोरबा नांलायनायाव बुंलायनो हागौ बेफोरबायदिया माने नांलायनायाव बुंलायखायो नाथाय बेफोरखौ बानसावनानै गासैखौबो माने असान्ति खालामनो नाङा सोरबाया बेफोरबायदि बुलायनाय नांलायनाया जाखायो जों थानाय जायगायावबो जादों नाथाय जों बेफोरबायदि दावराव खालामाखै जोंनियावनो फैनानै मबाइल लाखिजानानै थिनहरजादों हराव थांनानै हराव खारनानै मबाइल सबाइल लाखिनानै हेगार हरजादों गोबां जाथाय जालांदों जोंनियावनो खिन्थु जों बेफोरखौ दावराव खालामाखै बेफोर जाथाया सिगां जालांबाय दे दा नङा जों दावराव खालामाखै नाथाय दानिया बेफोरबायदि दावराव खालामनाया जोंनि आसामनि खामानि मावग्राफोरनि न'खराव असान्ति होनाय जादों बेफोरबायदि नंखायखौ दा फोसाव वाइन शपनि सिगाङाव बुलायनायाथ' आरो नांलाय खमलाया मिथिखादो लोंनानै जादों नङा होमबा खायफा जोंनि आसामनि मानसिफ्राबो आसामनि माने बर'आनो जा जि हारियानो जा खायफा गोबां माने गाज्रि दङ मालिकफोरखौ थगायनानै थाङो बेयावनो सोरबा गाज्रि मोननानै थायो माने रागा जोंना थायो थगायनानै खारो फैसा जाना खारो दा बेफोरबायदियावबो खायफा मालिकफोरा सासे खारदों सोरबा आसामनि मानसि होननानै बेखौनो माने खिथेर लाफिननो नागिरो दा बेफोरबायदियावनो गोबां बेफोरबायदि दावराव जादों आरोना आच्चा जियानो जा नोंथांमोना क्लियारिफिकेसन मिथिबाय जे बेफोरबायदि नाथुर दाम खमनि थाखाय आसाम मानसिफोरखौ लायाखै नङा होमबा दा गुबै बाथ्राखौनो रावबो मिथिया बे आं बुंदों बे मोनसे बिरबायनाय खौरां आन्ध्रायाव बुथारनाय बाथ्राया नंमारगौब्ला बबे जायगायाव मा जायगानि बबेयाव बुथारजानाय मानि थाखाय बुथारजानाय बेफोरखौ मोनथियोब्ला नोंथांमोना नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन क्लियारलि जुदि क्लियारलि जुदि आन्ध्रायाव बुथारनाय जाथाया नंमारगौब्ला बबेनि मा जायगानि मा मुं बबेयाव बुथारजानाय आन्ध्रानि बबे जायगायाव बुथारजानाय बेफोरखौ जुदि क्लियारलि मिथियोब्ला सोरब्ला नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन अननानै खोन्थाहर आरो जानुवारिनिफ्राय एबा एप्रिलनि सिगां थांजोबनांगौनो आसाम मानसिखौ लालानो
होननाय बाथ्राफोरा नंगौ ना नङा बेखौ क्लियारलि मिथियोब्ला खोन्थाहर। दा बेफोरबायदि बिरबायनाय खौरांखौ जों लानानै दावराव दावसि असान्थि जाबाय थानो नाङा। आं नोंथांमोननो क्लियारलि खोन्थाबाय। मैया 22 नभेम्बरनि जाथायखौबो नोंथांमोननो खोन्थाबाय। जुदि बेफोरबायदि आसाम मानसिखौ लाला होनोब्ला जोंनि मालिकआबो होनसिगौमोन दालागै नङा होमबा, खोन्थासिगौमोन, खोन्थायाखै। जाय मालिकआ लादों बे मालिकनियाव मोजाङै मावनानै था। गुबुननि बिरबायनाय बेफोरबायदि खौरां हरनायखौ नों गोसोआव लानानै असान्थि जानो नाङा। गोसोखौ माने दाद खालामनानै गावबा गाव खामानि मावनानै था। सोरबाया सोरजोंबा नांलायदों बुलायदों बेयावनो आसाम मानसिखौ बुदों, आसाम मानसिखौ लालानो होननाय बाथ्राफोरखौ जों फोथायनाङा। जुदि आसामनि मानसिखौ लालाब्ला जोंनि गासै मालिकफ्रानो बुंखागोन। सोरबा सासेया मालिकजों लाजायाखै, मानिबा थाखाय रायनानै होखारजादों, सोरबाया बुनानै होखारजादों, सोरजोंबा बुलायनानै देगार देखायजादों, सोरबाया माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय बुजादों, मबाइल सबाइल सेखना लाखिजादों। बेफोर गावबा गाव पार्सनेलनि खोथा नङा होमबा। बेफोरबायदि जाथाया सोरजोंबा जादोंब्लाबो जों गासैखौबो बुंनानै लाब गैया आरो बुंनो नाङा। बेफोरबायदिखौ जों दावराव खालामनो गोसोबा सिगांनो हायोमोन। सिगांनो गोबां जाथाय जालांदों। हरदि हराव खारनानै मबाइल सबाइल लाखिनानै होखारहरजानाय, मबाइल लाखिनानै बुना होखारहरजानाय, सोरजोंबा मालिकजों फैसा सोआलासिनो माने फैसा हरालासिनो थिनहरजानाय, मबाइल सबाइल लाखिजानाय, मानसि गोरोन्थिनि थाखाय बुनानै होखारहरजानाय गोबां जों नुदों। आरो जोंनि आसाम मानसिफोरा खायफा माने रां लानानै खारनाय, दरमा जानानै माने ना एडभान्स रां लानानै खारनाय गोबां नुदों। बेफोरबायदि दङ। खिन्थु आबां जाबां जानला मोनला खौरां फोसावनो नाङा। आं बेखौ खावलायो क्लियारलि मिथियाब्ला। मानो